दा बे गामि खाथिखौ जोंनिखौ सिलिखागुरि होनना बुंनाय जायो। ओमफ्राय जों ससे थांबावबानो उलुबारिखौ मोनसिगोन आरो। दा आं नैबेयाव मोननैसो इन्ट्र' नानै लाग्रो, नोंथांमोना इन्ट्र'खौ नायबानो जाबाय। नायबाय थाबानो जाबाय। जों दा बल खेलायाव थांनो नागिरदों। बे बल खेलाया दा जोंनि गामिबो होननाय खोनादों। आं मिथियामोन दा बल खेलाखौ उलुबारियाव लादों ना मादों, जोंनि जायगा खाथियावनो दं ना मा, बेखौ आं मिथियानोमोन आरो। ओमफ्राय दिनैसो खोन्थाबाय, गरमा गरमि ओंखारना फैनाय जाबाय आरो। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायनो, थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय मा बुंबावनो, देरहागोन ना देरहाया बेखौथ' मिथिया। दा हायेरबो लाबोनाय खोनादों, बिराद गोजान गोजाननि हायेर लाबोनाय खोनादों, एकदमबारे गोजान गोजाननि आरोखि। दा नोंथांमोना नायबाय था माबायदि जायो भिडिअआ। भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनथारदोंब्ला निजा निजायै साबसक्राइब खालामनानै शेयार खालामनो दरखार गैया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय था। जों दा भिडिअ खालामनानै एसेबाबो देखायगोन जों गामिनि खेलाखौ आरो। जों बेलेग गेम खोन्थाया, जों गामिनिखौसो खोन्थागोन। दा नोंथांमोना नायबाय थादो। ओइ बल खेलाखौ एसे गेलेगोन, नै बेबो गेलेगोन। जोग्राया आसोला नै बेनो जोसिग्राया, जोंना बल खेलाखौ जोसिग्राया। दा नै बिसोरबो दङ, बांखाना ओरै दङ आगत जाबि आगत बुरा लोबा लागे नै बेखौ आगोलनिफ्राय लानांगौ जादों। बांखानाया হয়েছে এইবার হয়েছে এই খেলাবো এই আমার গোलकिपार। दा बिसोरो जोंनि गासिबो बे टिम गोजा आरो बिसोर मानसिफ्रा। ओमफ्राय दा बिसोर आं एसे इन्टारेस्ट खालामदोंमोन। दा खेलायानो जोंना बैखै जागोन, बै जमा थानाया बिराद गोजानावसो दङ ओरैजाय। नुहुरा केमेरायानो बोनाया बिथिं दङ आरोखि। नखिया बोराय खोन्थाना हो, मबाइला मा मबाइल खोन्थाना होलाय। मालाबा देखायगोन नेक्स्टआव। बेनो जोंना किपारा, नैबेनो गोजा गाननायानो किपारा। देखायगोन आङो हिर'आ नैबेनो। दा बेनो जोगोन बल खेलाखौ। डेन्जारास मानसिया सिखाव साइस नुयो एसे। नोंथांमोनाबो हायेर सायेर नांगौबा बेखौ लेंहरनो हागोन। दाथ' जों दा नै खेलायाव मोनफैबायानो। ओमफ्राय जों दा नैबे आं बुंदोंना, बियो जोंखौ माबायाव लेंलांबाय आंखौ अफिसाव, थारमाने बाहेरायाव थांनो होननानै। ओमफ्राय जों दा अफिसावनो थांगासिनो। जों दा अफिसाव मोनहैबा मा जागोन नायदो। दाथ' रावबो गैया, जों दा अफिसाव दंफैयो। एबसु अफिस जों दा दंफैयो। सासे मानसि बेयाव बाहायजों थांदों, बेखौ नेना फैदों। ओमफ्राय दा नोंथांमोना दान्दिसे उनावनो बल खेलाखौ नुगोन। दा नेबाय थाबानो जाबाय। खेलाथ' जासिगोनानो। दा सान्दुं गोसा, बांद्राय थानो हाया। बेनि थाखाय जों दा ओरैनो बेयाव दंफैयो आरो। दा नै नोंथांमोना देखायगासिनो नै अफिसाव माबायदि उलुबारिनि। दा नोंथांमोना नायबाय थादो, भिडिअखौ नेबाय थादो, माबायदि जायो नोंथाङा नुगोन आरो। बियो बे ओरैनो गथ'फोर मोसानायमोन, बेखौ आं बांद्राय माबा लायासै। ओमफ्राय बिसोरनोमोन आरो जोंनिया टिमा। ओमफ्राय आं बे जोंनि टिमा जेननायखायनो आं थारमाने भिडिअखौनो बानानै लानाय जायाखै आरो। ओमफ्राय आं भिडिअखौ नोंथांमोननो देखायदोंमोन। ओमफ्राय आं बे जेननायखाय आरो आं लायासै भिडिअखौ, थारमाने भिडिअ क्लिप लायासै। नोंथांमोना गाज्रि मोनना, नोंथांमोना देखायगोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय बेनि थाखायनो ससेल' देखायबाय आं, थारमाने जेनबाय नालाय, गरसेयाव जेनदों जोंनिया। ओमफ्राय आं देखायनाय जायासै आरो। स' नोंथांमोना गाज्रि दामोन, आं बिसिनि भिडिअखौ लाबोजोबनो हायासै। स' नोंथांमोना बे जिखिनि आं क्लिप बानायदों बेखौ नायदो। इन्टारेस्ट मोनदोंबा नायदो, इन्टारेस्ट मोनाखैबा नायनांला आरो। स' नोंसिनि खोथासै आरो, नोंथांमोननि खोथासै बियो। दाथ' खेलाखौ मोजाङानो, एसे मोजाङानो गेलेदोंमोन बे। ओमफ्राय उनावहाय सासे मानसिखौ चेन्ज खालामनाय जादों आरोखि। चेन्ज खालामनायनिफ्राय बोरैदि गेमा बायफ्लेलांखो मिन्थिस्लाबासै।
गेम बायफ्लेनानैनो बेबायदिनो ओरैनो आजां गाजां गेलेजोबनानैनो ओमफ्राय ओरैनो गरसेसो जाबाय। ओरैनोथ' गेमखौ जोंनिखौनो एसे मोजां बायदि होन्दोंमोन आरो मोजां जाखादोंमोन आरो एसे। ओमफ्राय बांद्राय प्रेक्टिसबो गैखाया ओरैनो प्रेक्टिस खालामनाय जाखायाखै गामिनियाबो। माबानिया गामि खाथिनिनो आरोखि बिसोरो देरहाबाय दा ओरैनो फार्स्ट राउन्ड ओमफ्राय उनाव मा जायो नोंथांमोनहाबो नुबाय थागोन आरो आं इसिबां थांनायबो जाया जानो हागौ थांनाय जायोबा खिन्थु नुगोन आरो गैयाबाथ' गैला आरो बे भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा